Burgesar Zindabad! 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 Burgesar long live! Long live! Long live! Burgesar long live! Long live! Long live! Zindabad! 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 Burgesar Zindabad! UPPL आफादगिरि जोंनि बयनिबो सिबिजाग्रा मानिजाग्रा बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथांखौ आरो बिथांजों लोगोसे जोंनि UPPL दोलोनिनो वार्किं प्रेसिडेन्ट रोंगोरा नार्जारी MP आरो जयन्त बसुमतारी MP राजकुमार नार्जारी जोंनि जेनेरेल सेक्रेटारि उल्खावगोरा ब्रह्म मन्त्रि आरो साफ्रोमबो UPPL दोलोनि साफा दैदेनगिरिफोरखौ आं धन्यबाद होयो मानोना आङो BPF निफ्राय गोदानै फैनाय व्यक्तिब्लाबो दिनै UPPLआ आंनि सायाव मोनसे बिश्वास लाखिनानै आरो गोबां आसा खालामनानै 14 नं चिरां दुवार समस्तिनि आंखौ बिजाथि खालामदोंमोन आरो बेजों लोगोसे दिनै फुङाव देबरगामि समस्तिनिबो बिजाथि हिसाबै बिथांमोनहा घोषणा खालामदों मोननै समस्तियाव गेलेनाया गोरा खोथा थेवब्लाबो आंनि सायाव बिश्वास लाखिनानै आंनि सायाव माने मोजां खामानि बा मोजां रिजाल्ट आसा खालामनानै बिथांमोनहा बे दायित्वखौ आंनो होबाय हिसाबै आङो मोननैबो समस्तिनिफ्राय गोख्रोङै जुजिनो थाखाय दिनै ओंखारबाय दहाय फुङाव आङो 14 नं चिरां दुवार्सनि थाखाय नमिनेशन फाइल खालामखांबाय बेवहाय चिरां दुवार्सनिफ्राय हाजार मानसिया फैनानै आंनो आशीर्बाद होफैदों बोलो होफैदों मनोबल होफैदों दिनै डिक्लेयार खालामनाय लोगो लोगोनो देबरगाव समस्तिनि गोथौ प्राइमारिनिफ्राय ओरैहाय माने महेन्द्रपुर ओमफ्राय ईस्ट मालिगाव वेस्ट मालिगाव समग्र ओनसोलनिफ्रायनो जाहा बिदा फंबाय बिब' बिनानाव साफ्रोमबो UPPLफ्रा फैनानै आंनि न'आव दिनैहाय आंखौ बरायफैदों आरो बिथांमोननि जि गोसोनि उत्साह बेखौ नुनानै आंनि मनोबला आरोबाव बहु गुना बारायबाय जे दिनै देबरगामियाव UPPLनि बिजाथि जानानै बयबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरनि अननाय आरो आशीर्बादजों एबार देबरगामियाव UPPL दोलोआनो देरहागोन आंनो देरहागोन आरो बेनि 15 बोसोर 17 बोसोराव देरहाबोनाय जि बिजाथि दंमोन आगोलनि जाहा BTCनि मानाव गेदेर चिफ हाग्रामा महिलारिखौ एबार जोङो फेजेनगोन मोननैबो बियाबाव नोंथांनि कन्टेस्टआ जाहैबाय हाग्रामा महिलारि एबा नोंथाङा डिपुटि चिफ होनाय लोगोसेनो नोंथाङा चिफ दिनै माबायदि नोंथांनि थाखाय बेयो गोरलै जागोन होननानै नोंथाङा नुहुरो जिहेथु नों मोननैबो बियाबाव हाग्रामा महिलारिया बिजाथि नोंथांनि कन्टेस्टआव हाग्रामा महिलारि बिथांजों जोङो लोगोसे BLT समावहाय थैजों अरजों समावहाय जों जुजिबोनानै फैनाय मानसि आरो बिदिनो फैयै भारत सरकार आसाम सरकारजों सावरायलायनायनि गेजेरजों रायजो राजाफोरनि मददजों बिभिन्न जाति गोष्ठीनि मददजों जोङो BTCखौ दाफुंनो हादों 2003 सनाव आरो बे समनिफ्राय हाग्रामा बिथांखौनो जोङो BTCनि चिफ हिसाबै आगोलाव दोननानै खामानिफोरखौ जों मावबोदों 2020 सनाव UPPL आरो दुलाराय बर' फरायसा आफाद NDP गासै ज' जानानै बिटिआर सुक्ति खालामबावदों बेनि उनाव समग्र परिस्थिति आरो सिन्ताधारा जों रायजो राजाफोरनि दृष्टिभंगि साननाय हनाय बेयो गासैबो सोलायदों आरो जोंनि ओनसोलाव गोलाव बोसोर जि बायदिसिना माने जि गाज्रि परिस्थितिमोन बे गाज्रि परिस्थितिखौ फोजोबनानै गोजोन मोनसे परिस्थिति सान्थि परिस्थिति लाबोनायानो UPPLनि प्रथम एजेन्डा हिसाबै बिथांमोनहा मावबोदों आरो गमामायै नुनो मोन्दों जे बयबो जाथि गोष्ठीया ज' जानानै UPPLआव थानानै खामानि मावनानै दिनै गमामायै सान्थिया फैमारदों आरो राजनैतिक भाबै बयबो जाथि गोष्ठीखौ UPPLआ बजबना लानानै ज' खालामदों एकत्रित खालामदों दिनै मुस्लिम
ख्रिस्टियान हिन्दु माइनरिटि बङालि अखमिया बर' गार' राभा राजबंशी सूत्रधर सरनिया हिन्दीबासि नेपालि जेसेबां जाथि गस्थि दङ जोंनि बिटिसिआव इउपिपिएलआवनो थानानै ज' राजनिति खालामदों आरो बे हिसाबै बयहाबो आसा दङ इउपिपिएलनि सायाव फैगौ दिनाव नैबे निर्बाचनाव देरहाखांनानै सरकार दाखांनानै थांनाय 5 बोसोराव जेसेबां मावदों बेनि बहु गुना साबसिन मोजां खामानि मावगोन। मोननैबो बियाबाव देरहागोनखौ नोंथाङा निश्चित चिरां दुवारावथ' खुनु प्रानिया देरहानो हाया बे इउपिपिएलनि सिटखा आरो दिनैहाय थांनाय माबाखौ नायोब्ला बाइ इलेक्शननि रिजाल्टखौ नायोब्ला इउपिपिएलआ 8,500 भटआव बाराखा गतिके आङो बिपिएफ नागारनानै इउपिपिएलआव जगदान जानायजों लोगोसे 5,000सो बिपिएफनि वार्कारफ्रा भटारफ्रा आंजों फैफानानै इउपिपिएलआव जगदान जाफादों बाहाय खुनु जेननायनि खोथा गैया। ओरै देबरगाव समस्तियाव आं नायबाय बेवहाय हाग्रामा महिलारिहा गोबां एन्टि इनकाम्बेन्सि दङ गोबां एन्टि इनकाम्बेन्सि दङ रायजो राजाफ्रा बुंदों गोदोबो फैखायामोन आरो दा सरकाराव थायै समावहाय हाग्रामा महिलारिया 5 बोसोराव खुनु गामियाव खेबसेबो थांफेराखै आरो बिथांमोनहा आसरित मोनदों जे गावसोरनि गामियाव थाङाखैथ' थाङाखै बिटिसिनि एसेम्ब्लियावबो 5 बोसोराव खेबसेबो आगान होयाखै बे खोथा बाथ्राफोरखौ मिन्थिनानै दिनै रायजो राजाया बिराद दुखु मोनदों। आरोबाव दुखु मोननाया बेनो जे देबर गामिनि समस्तिनि सिङाव थानाय गामियाव मिटिं खालामनोबो बिथाङा हेलिकप्टार लाଗୁलायनानै सरलपारायाव थांनानै मिटिं खालामहैदोंमोन बेफोरखौ नुजोबनानै गामिनि मानसिफ्रा दुखु मोनदों लाजिदों आरो बोराबनानै बयबो दिनैहाय इउपिपिएलआव जगदान जादों बिपिएफनि बिजाथि हाग्रामायानो जाथों बा गुबुनानो जाथों भट होआ बिसोरनो।